नैबे सिलाराय भवन दिमलगाव बेवहाय जोङो बे लांगोनायाव 25 साननि हाबाफारि लानानै जोङो एसिस्टेन्ट जग टिचार्स ट्रेनिं बिनि मोनसे फोरोंनाय बादा जोङो लादों फुं आरो बेलासि बे मोननै समाव जायो बे बादानि गेजेरजों जोङो गासैबो रायजो राजाखौ गासैबो धोरोमनि मानसिफोरखौ गाव जाहाथे देहाया मोजां जायो जाहाथे बेमारि जानानै थाया गासैबो बेमारि व्यक्ति आबा बेमारि गैयै गासैखौबो जोङो खावलायदों जाहाथे नैबे जोंनि 25 साननि जिथु ट्रेनिं बे ट्रेनिंआव बयबो बाहागो लाफैयो बेनि थाखाय बयखौबो खावलायदों मानो होनबा नैबे ट्रेनिंनि गेजेरजों जोङो जोंनि गेजेराव थानाय मिन्थिस्लाबै एबा मिन्थिस्लाबै बहुद धरननि बेमार जायो बे बेमारनिफ्राय जों बारग'नो थाखाय गावखौनो गाव जोङो रेडि खालामनांगोन माखौ जानांगौ माखौ जानाङा बेफोरखौ जोङो गासैखौबो फारि फारि जोङो खिन्थाजोबनाय जायो जोंनि गेजेराव बेवहाय जलनीति सुत्रनीति एकुप्रेसार बिदिनो आयुर्वेद गासैबो सरसाया जाजोबो बिनि गेजेरजों जोङो आसन प्राणायामनि गेजेरजों गासैखौबो मोजां खालामनो हायो जोंनि जिथु टारगेटआ जादों प्रत्येक व्यक्तिनाव थै थायो प्रत्येक व्यक्तिनाव सिन्ताधारा थायो प्रत्येक व्यक्तिनाव जेनेबा पजिटिभ नेगेटिभ थायो जोंनि मेसेजआ जाहैदों पजिटिभ लाइफस्टाइल अक्सिजेनेटेड ब्लाड इन्टारनेल माइक्र' एक्सारसाइज बे प्राणायामनि गेजेरजों आरो फिजिकेल एक्सारसाइजनि गेजेरजों जोङो देहानि गोजौ बाहागोखौ जों गासैखौ मोजां खालामनो हायो इभेन नुनो मोनो जे जोङो टिउमार गासैबो रोखोमनि टिउमारखौ मोजां खालामनो हायो कपालभातिनि गेजेरजों अनुलोम बिलोमनि गेजेरजों ब्लाड सार्कुलेशनखौ मोजां खालामनायाव थारमाने ब्लाड सार्कुलेशना एकदम पिउरिफाइड जाजोबो अनुलोम बिलोमनि गेजेरजों बेनो जोंनि मेसेज जगनि गेजेरजों ओरैबायदि मोनसे समाज दानो हायो एकदम मोजां जेरैहाय मोनसे दरजायाव जोंना मा थायो थाला थायो मानि थाखाय जोङो सिखाव दाखातनिफ्राय जों जाहाथे बारग'नो हायो बेनि थाखाय जोङो थाला बेबहार खालामो खिन्थु जों ओरैबायदि मोनसे समाज दानो नागिरदों जों बुजाय आजाय ध्यान धारणानि गेजेरजों आध्यात्मिक चेतना जाग्रतनि गेजेरजों ओरैबायदि मोनसे समाज दानो लुबैदों जेन बे दरजायाव थाला मारिनाङै खुनु माने पुलिस नाङै बे रोखोम मोनसे समाज दानो नागिरदों निसा जातीय बुस्थुनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय जोङो जुदि बै व्यक्तिखौ जुदि मोजां बुजायाबा निसाजों मा बेमार जायो बे बेमारखौ जेब्लासिम जोङो बुजिफुंनाय नङा अब्लासिम बे निसानिफ्राय बारग'नाय नङा जौनि गेजेरजों मा बेमार जायो थांखु जानायनि गेजेरजों मा बेमार जायो बिरि सिगारेटनि गेजेरजों ड्राग्सनि गेजेरजों मा बेमार जायो बे गासैबो बेमारनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो नैबे जग प्राणायाम आसन बेफोरनि गेजेरजों जों मोजां खालामनो हायो जेरैहाय घरे हाइ प्रेसार घरे जोंना मा नुनो मोनदों जे डायबेटिक बे डायबेटिकआव दाथ' जोङो मिथिनाय मथे डायबेटिकआ इण्डियानि गेजेरावनो फार्स्ट पजिशन जानानै फैबाय दा बे डायबेटिकखौ सम्पुर्ण भाबै मोजां खालामनो हायो नैबे जग प्राणायामनि गेजेरजों पेरालाइसिस स्ट्रक जानानै थानाय बेफोरखौबो मोजां खालामनो हायो बेहायनो जोङो मा सहाय लायो ना मा एकुप्रेसारनि माखासे सहाय लायो माखासे बिभिन्न मेन्टेलि बेखौ एकदम पुरा जाग्रत खालामनानै जोङो बेखौ मोजां खालामनायनि बेबस्था लायो आङो थांनाय 1 आगस्टनिफ्राय खालामदों जोंनि हाब्रुबारि कमिउनिटि हलावनो खालामदों सिभिल मोनसे खालामदों बिसोरो बेवहाय लागासिनो दं आङो ट्रेनिंसो लागासिनो दङ एक्सुवेलि आंहा बुंनो थाङोब्ला फ्राय बेमारा गैयाब्लाबो माने एसे एनै जा दङ आङो आगोलफ्रावबो टिभिफ्राव नायनानै एफा एनै खालामबोबाय थाखादोंमोन दा बेखौ मोनसिननानै साबसिन मोनदों देहाखौ आरो नै दाख्लैसो माने 1 सप्ताहसोल' जाबाय गोग्लैदों आङो मोनसे खामानि मावनायाव गोग्लैनायाव सिनस्रिया एसे माबादोंमोन दा बेथ' साननैसोजोंनो थिग जाबाय आरोखि बेजोंनो मोजां जादों आङो बुंनो हायो ओमफ्राय आङो निजे गाव हारसिङैनो मोनसे समाव सेंग्रा बैसोआव बिराद सालु साला दङमोन नालाय दा बेवहाय एकुप्रेसारखौबो आङो हारसिङैनो खालामना लादों सिगाङाव आङो सासे मानसिजों सोलोंनानै लादों बेनिफ्राय आङो निजे खालामदों दा सम खालामबाय थायो आङो दा बेफोरजोंनो आङो मोजां मोनगासिनो दङ आङो बेखायनो मानसिफोरखौबो आङो खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि नैबे जग शिबिराव स्वामी रामदेबनि जिखिनि जग शिबिर दङ जगासन प्राणायाम खालामनाय बेवहाय लोगो लाफायोब्ला बयबो माने गावबा गावनि देहाखौ गोग्गो लाखिनो हागोन होननानै आंहा फोथायनाय निस्सय दंथारो आरोमा 2 तारिख आगस्टनिफ्राय दिनैसिम 23 तारिख जाफैबाय बे 2 तारिखनिफ्राय 23 तारिखसिमाव आङो जा जगिन शिबिराव माने एक्सारसाइज खालामनानै आंनि सुगार जानायखौ एसे जौगानाय मोनदों फ्राद मोनदों थारमाने देहाखौ
आं सानो आङो बे एक्सारसाइसखौ बेसिबांबा सिगांनिफ्रायनो लाबावनांगौमोन अब्ला आङो गोख्रैनो आंनि सुगार जानाय माने सुगार जानाया माने खमायगौमोन आरो आं सानो आं बायदि गोबां एक्सारसाइस खालामग्रा बिथांमोनहा मोजां मोनलांजोबदों आरो इयुनाव बेबायदिनो गासिबो बे एक्सारसाइस शिबिराव एक्सारसाइस खालामफैनानै गासिबो सुबुं हारिफोरा माने बेमार गोनां बा डायबेटिस जानाय बिथांमोनहा जाहाथे एक्सारसाइस खालामफैनानै मोजां जायो बा मोजां जालांबाय आरो जाबावगोन बेखौनो आं आसा खालामनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।